मार्टियार साब एसेल' मोनदों बाकी जोंनि जि रिहेबिलिटेशन पेकेज मोननांगौ दङ जोंनि एक्स एनडिबिफोरनिफ्राय जोंनि एनडिबिपिनिफ्राय 225 सा मोनबावनो गोनां दङ आरो बिथांमोननिफ्राय मा होनो वेल विजार हिसाबै बा बिथांमोननिफ्राय जि माने अभारग्राउन्ड केडारफोर बे अभारग्राउन्ड केडारखौ 3029 होनाय जादों NDFB निफ्राय एसनिफ्राय होनाय जादों 1663 NDBRD निफ्राय होनाय जादों 284 सिगां होजोंमोन 186 उनावहाय 284 जाफिनदों दाजाबदेरनानै आं मैया बिनि हिसाबखौ होननायाव एसे खेलिमेलि जादोंमोन आं एक्जेक्टलि नटखौ नायाखैमोन बेनिफ्राय NDB D ग्रुप होननाय बिदि गैया अब्लाबो बिथांमोननि माखासे NDBP जों हाबफाजायै माखासे लिस्टखौ अलरेडि जों सोसनना होनाय जादों किन्तु आरो होखांनायनि उनाव बिथांमोननि जा स्क्रुटिनि जाखांनानै भेरिफिकेसन जानो गोनां बेबो जानानै थांबाय NDB वुमेन हिसाबै आइजोफोर हिसाबै 28 सा बेफोर गासिबो रिहेबिलिटेशननि थाखाय स्क्रुटिनि जागासिनो दं आरो बिथांमोननि मुङावहाय भेरिफिकेसन फैगासिनो दं थेंक इउ बेखौ माब्लासिम होनाय जागोन बेखौ एक्जेक्टलि खेबसेनो होनाय जागोनथ' नोंखायनो दफा दफासो भेरिफाइ खालामबाय दङ एसे गोबावबो जानो हागौ गोख्रैबो जानो हागौ बे गभर्नमेन्ट अफ आसामनि सायाव थेंक इउ